खुलुमबाय, आंनि मुङा dinwini बर'। नोंथांमोनखौ गोदान बर' खौरां चेनेलाव बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे निउज होगोन। पिएम किसाननि रांखौ आसामाव नंखाय आबादारिफोरा मोनबाय होनना संसदआव बुंदों। सिबिएसइआ थाखो 10 आरो थाखो 12 नि प्राइभेट फरायसालिफोरनि थाखाय 16 आगस्तनिफ्राय 15 सेप्तेम्बरसिम आनजाद खुंगोन। भारतआव थांनाय 24 घन्टायाव 4,000 नि बांसिन सुबुंफोरा थैदों। बक्सार डाबलिनआ बर' गाहायखौ टकिय' अलिम्पिकआव मेडेल देरहानो थुलुंगाखां होनो गुवाहाटीआव गेदेरथार साइकेल रेली खालामदों। बेयाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे गोबां मन्थ्रिफोरा बाहागो लादों। गागि सुबुं आजिरा मोननाय फोरोंगिरिया प्रमद रन्जन बर्मनआ रुंसारि जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ लाइक, साबस्क्राइब खालामनानै हो आरो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हर। थेंक इउ।